jam lastनि भिडिअ हगारनोसै दिनै इउटुबाव। लामायानो जायालै जोंनिया। मा जाया एसां मोजां स्लिउ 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 खारो। गुग्लुबनो नामायलायलांदों नामालै? नुबाय नुबाय आसुबायबाबो मा थांनायो? ए हेलौ गाइस, नोंथांमोनखौ गासैखौबो बरायबाय लास्ट एग्जामनि होनदों। लास्ट एग्जामनि खावब्ला सिबला लिरना फैलायसैलाय। लास्ट जोबनाय टाइमाव धर्म हटेलाव मम' स्लुप स्लुप जाना फैनोसै। Adriana हाद्रि जाहाबालाय जोंखौ बिदाया हाबा गैथारा बियो। हाग्राफोर सरायफात दाला barang apa ya? Apa ya? Kata जोंनि देलायनायखौनो माबा खालामजोबसिगोन, गुबुंले खालामजोबसिगोन। Maksudnya? नुहरनाय दखानानो जादों लांफा दखान। लांफा सोरबाफोर फैनो गोसोबा फैनो हागोन नैबे दखानाव। साफा थायो, सेंग्राफोरबो थायो। फैनो हागोन नोंथांमोना, जाग्राबो गोथाव गोथाव मोनजायो। जोबाबो सिखारख'नो हालायलायि जाग्रा मोनजायो नैबे दखानाव। गोदो जों फरायनाय एल पि स्कुला नुसिगोन। एल पि स्कुल दासो मोजां लामाखौ मोनबाय। जरासो दावबोना समायना खाने बिबारा टार्निं बाजार बिसो नङा बिस्थिबाराव बाजार जायो बेहाय। लोखि मानसिना
Masbat College. Ahi palu. Moza cinta bermusuh deh. Masbat College मोनफैबाय दायो जों कलेज सिङाव हाबनोसै नायलांबाय थादो पार्टनारफोरा ना जाहा Oi, kasi ay ako na marun mabaya. Gire. Mincha. Sumi hale. Umrah ningile. 148 bra. Ki खबर আজি Gue mah badai kian pai. Sana. Kan dia nalani zagun nani. Senang sahur nanti. Dia re. Kalian dong. Zuma